हाय लोगोफोर, बे आंनि गोमसार ब्लग्स यूट्यूब चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबाय। दिनै आरो नोंथांमोननि गेजेराव गोदान आरो भिडिअ लानानै फैलायबाय। पेरामिलिटारि फर्सआव ट्रेनिंआव मा नांगौ मा नाङा एबा माया बांसिन इम्परटेन्टसिन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ लाबोदों। दायो एसएससिनि रिजाल्ट होनो थांगासिनो दङ। बे रिजाल्टआव गासैबो जोंनि बर'फोरा जाहाथे मोजाङै पास जायो आरो पास जागोनखौ आं आसा खालामो। पास जाखांनायनि उनाव जेब्ला एपइन्टमेन्ट लेटार थाङो, बे थांनायनि उनाव माने ट्रेनिं नों खालामनो थांनांगौ जायो। बे ट्रेनिं खालामनायाव बांसिन बुस्थुआनो ट्रेनिं सेन्टाराव बिराद दाम गोसा जायो। बेनिखायनो आङो ट्रेनिंआव बांसिन इम्परटेन्टसिन मा नांगौ मा नाङा आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिनै फोरमायगोन, जाहाथे उनाव नोंसोरो जेंनायाव दागोलैथों। बेनि सोमोन्दै आं दिनै भिडिअ लानानै फैदों। आंबो मोनसे समाव जेब्ला जइन जायो अब्ला आंबो बिराद माने गोरोन्थि हाबा मावदोंमोन। आंखौ बुंग्रा रावबो गैयामोन, आंखौ गाइड होग्रा रावबो गैयामोन। बेनिखायनो आं बिराद जेंनायाव गोलैदोंमोन बै समाव। जाहाथे नोंथांमोना आं बायदि जेंनायाव दागोलैथों, बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ नोंसोरनि थाखाय इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेला गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे आं उनावबो बेबायदिनो भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थानो हायो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बांसिन गोनांथिसिन बुस्थुआनो जाहैबाय बेयो गेन्जि गस्ला। फुल गेन्जि जानांगोन दै, हाफ गेन्जि जानाङा, फुल गेन्जि जानांगोन। ओमफ्राय बेखौ जोङो न'निफ्रायनो लाबोखानायानो मोजां। आं गोदो न'निफ्राय लाबोखायाखैमोन नालाय, ओंखायनो आं बिराद बायनो गोनां जादों बे बुस्थुखौ। बे बुस्थुखौ हानायमानि दाम खमनिखौ ला, दाम गोसानिखौ लानानै जेबो लाब गैया। हानायमानि दाम खमनिखौ ला। मेक्सिमाम बेखौ माने 15टा नांथारगोन आरो 15टानि खम लाबो नाङा न'निफ्राय। गांसे गांनै नांदेरगौ बायनो हागोन, बे जेबो नङा, बे उननि खोथा। खिन्थु 15टाखौ मेक्सिमाम नोंसोरो न'निफ्राय लाबोथारखा। आरो हानायमानि दाम खमनिखौ ला, दाम गोसानिखौ लानाङा। ओमफ्राय नेक्स्टआव जाबाय हाफ पेन्ट। नैबे हाफ पेन्टआ बेबायदिनो सेम हाफ पेन्ट गुसुं ला, हाफ पेन्ट गोलाव लानाङा, गुसुं। मेक्सिमाम बेखौ नोंसोरो 6-7टासो लाना फैबानो जाबाय। 7 या 8 मिथिबाय, 7टाबाबो जागोन, 7टा 8टा आरो बेनि गेजेराव लाबोथारखा बेखौ। खिन्थु बे बुस्थुआ बे आं देखायनाया टेरिकटननि, खिन्थु नोंसोरो टेरिकटननि लाबोनाङा, कटननि लाना फैबानो जाबाय। टेरिकटननिखौ गाननो होआ, मानो होनना बुङोबा टेरिकटननिया एसे असुबिदा नालाय, ओंखायनो टेरिकटननिखौ लाबोनाङा, कटननिखौ लाना फैबानो जाबाय। 7टा 8टा बिनि गेजेराव लाना फैयो आरो। ओमफ्राय नेक्स्टआव फुल लंपेन्ट। फुल लंपेन्टआबो खाखि। बेनिफ्राय खिन्थु फुल लंपेन्टआबो टेरिकटननि लाबोनाङा, टेरिकटननिखौ गाननो होआ। नोंसोरो टेरिकटननिखौ नोंसोर ट्रेनिं जोबनायनि उनाव गाननो मोनगोन। खिन्थु बेखौ नोङो न'आव थांनानैबो देनां मिड-टार्म ब्रेक 6 मास मोनो नालाय, ट्रेनिंनि गेजेराव 6 मासनि गेजेराव मोनसे 15 दिन सुटि मोनो। बे 15 दिनावनो नोंसोरो टेरिकटननि नांगौबा सुनानै लाबोनो हागोन। खिन्थु फार्स्टआव लाबोनाङा। फार्स्टआव लाबोयोबा मानो होनना बुङोबा नोंहा बेदिङा एसे बुरजा जायो नालाय, गिलिर जायो, थिखोनो एसे खस्थ' जायो। ओंखायनो न'निफ्राय माने बेखौ लाबोनाङा, उनाव लाबोनो हागोन। ओमफ्राय बे फुल लंपेन्टआबो कटननिसो जानांगोन, टेरिकटननि जानाङा। मोजाङै बेखौबो लाना फैबानो जाबाय। मेक्सिमाम बेखौ माने गोजां बोथोरावसो गाननाय जायो नालाय बेखौ, ओंखायनो बेखौ माने गांब्रै, मेक्सिमाम 4 पिसखौथ' लाबोथारनांगोन आरो, गांब्रैयानो थोगोन, जेबो नङा। ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय जुता। जुताया बिराद इम्परटेन्ट बुस्थु बेबो। बे जुताखौ माने खम दामाव लानाङा नोंसोरो, खम दामनि जुथाखौ लानाङा, दाम गोसानि जुथाखौ ला। जेरै एडिडास दङ, बेनिफ्राय नाइक दङ, पुमा, बेफोरबायदि माने ब्रेन्डेड मालनिखौ लाबानो जाबाय। गुफुर जुथा दे, खिन्थु गोसोम नङा, गुफुर जुथा। मेक्सिमाम बेखौ जराथामसो लानानै फैखा न'निफ्रायनो। इसु जायो, खिन्थु इसु जानाया एथ'बां मोजां नङा आरो साननै सानथामावनो जियो। आरो बे जुथाजों सानफ्रोमबो खारनांगौबा नोंनि आथिङा फ्रेक्सार जालांनो हागौ। बेबायदिनो जोंनिबो गोदो जों जेब्ला ट्रेनिं खालामो, बेबायदिनो खम दामि जुथा गाननानै रानिं खालामनायफ्रा, जेरै गल्ड स्टार जुथा दङ, बेफोरखौ गाननानै रानिं खालामनायफ्रा माने बहुत मानसिनानो आथिङा फ्रेक्सार जादों। फ्रेक्सार जानाय लोगो लोगोनो नोंखौ ट्रेनिंनिफ्राय रिलिगेट खालामनानै होयो। आरो रिलिगेट खालामजानाय लोगो लोगोनो नोंहा ओरैबायदि लस जायो, जेनेबा नोङो 6 मास थांनायनि उनाव नोंनि आथिङा फ्रेक्सार जाबाय। नोंखौ फ्रेक्सार जानायनि उनावथ' नोङो ट्रेनिं खालामनो हाला नालाय, नोंखौ माने नेक्स्टआव ट्रेनिं खालामहोसिगोन। नोंखौ माने जाय जायगायाव नों जइन जादों बे जायगायावनो नोंखौ थिनहरफिननाय जायो। बेनिफ्रायनो नोंहा जुदि 6 मास
जाखांनायनि उनाव जुदि नोंनि आथिङा फ्रेक्सार जायोबाथ' नोंहा बुहुत लस जाबाय आरो नोङो ट्रेनिं खालामफिननांगौबा आरो नोङो स्टार्टिंनिफ्राय ट्रेनिं खालामफिननांगोन बेनिखायनो बे गोरोन्थिखौ मावनाङा ओंखायनो मोजां कम्पेटेबल जुथा बायना लाबोखा न'निफ्रायनो मोजां जुथा बायोबा मोजां गावनिनो कम्पेटेबल खारनोबो मोजां सानफ्रोमबो रानिं जायो रेस्ट गैया रानिंआ फुङाव नोङो मेक्सिमामानो 5 किल'मिटारनि खम रानिं खालामहोआ रानिंआथ' बारायलांबायसो थाखायो 5 किल'मिटार 6 किल'मिटार 7 किल'मिटार 16 किल'मिटारसिम रानिं खालामनांगौ जायो बे 16 किल'मिटारसिम रानिं खालामनाया सानफ्रोमबो एथबां गोरलै नङा ओंखायनो जुथाफोरखौ मोजाङै कम्फर्टेबल बानायनाया मोजां आरो मोनसे बहुत इम्पर्टेन्ट बुस्थुआनो जाबाय नैबे जाङिया फुल जाङियाखौ ला खिन्थु हाफ जाङियाखौ लानाङा जोंनि मानसिफ्रा बांसिनानो हाफ जाङिया गानो हाफ जाङियाखौ लानाङा फुल जाङिया लानानै फै हाफ जाङिया माने फास्रा होननाय बुस्थु दंना फास्रा खामो ओंखायनो हाफ जाङियाखौ लानाङा फुल जाङिया लानानै फैबानो जाबाय लाजिनायनि खोथा नङा बियो नोंसोरो फुल जाङियाखौ लानानै फै हाफ जाङिया लानानै फैनाङा मानो होनबा हाफ जाङिया फास्रा खामबाथ' आरो नोङो दैलि रानिं खालामनांगोन दैलि रानिं नोङो खालामनो हानाय नङा खारनो हानाय नङा बेनिखायनो फुल जाङियाखौ ला आरो मोजां ब्रेन्डेड बेखौबो लाबानो जाबाय ब्रेन्डेड लायोबा माने नोंहानो मोजां कम्फर्टेबल गाननो मोजां जायो बेखौ नोङो गावनि हिसाबै लानानै फैबानो जाबाय नोङो सानबेसे गाननायनि उनाव नोंनि जाङिया गाज्रि जायो नों गावनो मोनथियो बेनिखायनो नोङो 9 मासनि ट्रेनिं जायो नालाय बे 9 मासनि ट्रेनिंनि नोङो गाव हिसाब खालामनानै लाना फैबानो जाबाय आरो नेक्स्टआव जाहैबाय स्लिपिं बेग नैबायदि स्लिपिं बेग कम्बल लाबोनाङा कम्बल लायोबा माने एक्सट्रा बेडिं जायो कम्बला दानि ब्लेंकेटफ्राथ' आरो बिराद गिदिर नालाय आरो नों गोबा मोनसे ब्लेंकेटजोंथ' थानो हाया जाहैबाय नालाय गोजां बोथोराव आरो नोंनि ट्रेनिङाबा बहा जायगायाव गोलैयो एसे थान्दा जायगायाव गोलैबाथ' नोंहा आरो बांसिनसो प्रब्लेम जायो बेनिखायनो नोंसोरो ब्लेंकेट लाबोनाङा स्लिपिं बेग लाबोनाय बायदि बेयो फिसाबो लायो जेराव खाब नोङो सिथाबनानै एरथेबनानै लांनो हायो बेनिखायनो बेबायदि स्लिपिं बेग नोंसोरनो नांथारगोन जायो बेखौ आरो मोजाङै लाबानो जायो दाम खमनिबो लाबाबो जायो दाम गोसानि लाबाबो जायो नोंनि खोथा बियो नोङो दाम गोसानि लायोबा नोंहा जोरगोन ट्रेनिं जोबनायनि उनावबो बे बुस्थुखौ नांखागौ जायो नालाय स' बेखायनो नोंसोरो बेखौ दाम गोसानि लाबाबो जायो दाम खमनि लाबाबो जायो खिन्थु मोजां बुस्थुखौ लानांगोन आरो गाज्रि बुस्थुखौ लानाङा आरो माने जोबनायाव जंगल ट्रेनिं जायो नालाय बे जंगल ट्रेनिङाव नोङोथ' हाग्रा बंग्रा थाबायनांगौ जायो बे हाग्रा बंग्रा थाबायनायाव नोङो एक्सट्रा नोंहा माने बेडिं थायो मोनसे बे बेडिंखौ नोङो लानानै थाबायनो गोनां जायो बेयाव रेसन थायो बे रेसनानो नोंहा बुहुत गिलिर जायो बेनि उनाव आरो नोंहा राइफल थायो माने बुहुत बुस्थु थायो बिराद गिलिर जायो बेयाव बेनिखायनो आरो एक्सट्रा नोङो जुदि ब्लेंकेट लाना थांनांगौबाथ' आरो बिराद माने एक्सट्रा अजन नालाय बियो आरो एक्सट्रा माबा नालाय बियो थिखांनो गोनां मोनसे बुस्थु जाहैबाय बेनिखायनो नोंसोरो ब्लेंकेट लानाङा स्लिपिं बेग ला बेबायदि स्लिपिं बेग जोंनि गामि एरियाफ्रावथ' बेखौ लानाय जाखाया नालाय फर्सआवसो बांसिन सोलिखायो बेनिखायनो बेखौ बांसिन ला नोंसोरो बांसिन माने बेखौ मेक्सिमाम लाथार आरो ब्लेंकेट दालाबो आरो मोनसे इम्परटेन्टसिन बुस्थु दं बे जाहैबाय किल बुट होननानै बुङो जाय जों किल बुटजों माने ड्रिल खालामो साबधान बिश्राम बेबायदि ड्रिल दङ बेबायदि जाबाय ड्रिल खालामो बे बुस्थु किल बुटखौ नांगौ जायो बे किल बुटआव माने फिसा फिसा गाजल थायो किल इन्डियाव किल होननानै बुङो नालाय बेबायदि गाजल थायो बे गाजला जेब्ला नोङो साबधान बिश्राम आथिं माने थाक थाक एकदमबारे बोलो होयै गागोन अब्ला नों बे गाजला आथिङाव हाबो ओमफ्राय गाजला हाबनाय लोगो लोगो नोंनि आथिङा दुखु मोनगोन ओंखायनो किल बुटखौ न'निफ्रायनो जराथामखौ लाना फैखानाया मोजां आरो बायनायनि उनाव मोजाङै बेखौ मेसिनाव थांनानै सुहुनानै लाना फै बेनिफ्राय बे किलखौ मोजाङै देथाबना लाबानो जाबाय जाहाथे उनाव माने ड्रिल खालामबा आथिङाव हाबा बिराद मानसियानो आथिङाव हाबनानै गाराय जायो गाराय जानायनि उनाव आरो रानिं खालामनो हाया ड्रिल खालामनो हाया बेबायदिनो रेलिगेट जायो बेनिखायनो मोजाङै मेसिनाव थांनानै बेखौ देथाबनानै आरो मोजाङै माने जाहाथे माने थाब जिया बेनिखायनो मेसिनाव मोजाङै सुनानै लाना फैखा बेखौबो स' दिनैनि आंनि बुंनांगौ भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो अल टप थुना दोनबानो जाबाय जाहाथे आंनि नटिफिकेसना नोंथांमोननि सिगाङाव गोदान आपल'ड होयोबा नुजाहैबाय थायो स' थेंक इउ जय हिन्द वंदे मातरम